लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौहाय जोबजासिम नायलांगोन। आङो बे भिडिअखौहाय दाख्लै 15 आगस्टआवनो बानायदोंमोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय आंना टाइम मोनैयावहाय इडिट खालामनो बेखौ दिनैसो हगारनाय जाबाय। इन्डिपेन्डेन्स डेनि एसे बेरायहैदोंमोन आरोना सरलपारायावहाय। बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। 20 मानसि थांखादोंमोन दाखालिहाय 15 आगस्टनि मालाय बयबो बेरायहैदों। ओमफ्राय लामायाबो जि गाज्रि मोननानै अखाबो हादोंना, ओंखायनो अखायाबो दसेनो हादों दसेनो हायाखै बिदि जाबाय थादोंमोन। लामायावनो जि गोबाव टाइम लाबाय। आजां गाजां गाज्रि मोननानै लामायानो लोगोफोर। सरलपारा मोननायनि सिगाङावहाय ना हाग्रा मोनग्रोयो। बिराद गोलाव हाग्रायानो। ओरै आगदाथिंजायबो आगखिथिंजायबो हाग्राजोब। ओमफ्राय गेजेरावहाय लामा। ओमफ्राय फैयै फैनानै नै आं जा बरिं मोनबायमोन, गारि गाखोबाय थानो बाबायमोन। ओंखायनो एसे ओरैनो भिडिअ बानायलाबायबाय। लामायाबो एसेबो मोजां नंखायामोन ना, जि मावो। बायह्राथिंजाय जि मोजां बार नांदों, नेचारेलनो। आङो जिराय जि बाबायमोन, थाबखौनो मोनहैयाखै लामा गाज्रिजों जाबजों। बेनिफ्राय नै गारियाव गान दामदोंमोन ना, बेजोंनो खनफालाबाय थानानै एक्टिं खालामलाबाय थाबाय। जाखाया ओरैनो टाइम पास लोगोफोर, गाज्रि दामोन। बेनिफ्राय जोङो बेबायदिनो थांबाय थानानै लामा ससेयावहाय मा लोगो मोनदों मिथिबायना लोगोफोर? होनबा नै जोङो मैदेर लोगो मोनदों। दंबावोमोनदां सिङावहाय, जोङो ना माथामल' नुहुरदों। दंबावोमोन खोमा हाग्रा सिङावहाय। ओमफ्राय नाहरदोंमोन। बेनिफ्राय जोङो गिनानैहाय गारिखौ थाब सालायबाय। बेनिफ्राय फैनानै उल्था पानिखौबो गारबोबाय। ओमफ्राय नै सरलपारा मोनथारसै। बे लामा ससेया जि साइसना। ओमफ्राय ससेयावहाय नै मैगं फानदोंमोन आरोना। ओमफ्राय लाखिथ'नानै मैगंखौ लाबोबाय न'आव लांनो जाहैनो। नै लोगोफोर, जोङो सरलपाराखौहाय मोनफैबाय। बिराद साइसखाना जायगायाहाय, नेचारेल बिउटि, बिराद मोजांखा। बे टाइमावहाय अखा हाथ'वाखैमोन आरोना, सान्दुंबो दुङाखैमोन। बेनिफ्राय अखा हाहां जानानै दंमोन। अखायाबो दसेनो हादों दसेनो हायाखै, हाबाबो दसेनो नागारदों, बेबायदि जाबाय थादों। मानसिफ्राबो नुहुरनायावसो बांसिन दंमोन, ओरै बारा गैयामोन। हाजोनि दैना, दैयाथ' जि गुसुखामोन। गुसुबाबो मोजांथारमोनलै, जि मोजांमोन। अमा सावफुबाय थानायावनो नै अखा हानो जि सोमथाबबाय। दसेनो अखा हानो नागिरबायमोन। बिराद खस्थ'जोंसो अमाखौहाय सावखांदों लोगोफोरनि। सिलाय जा खस्थ' सावदों। सावखांजोबनायजों अखा हानायजों जाबाय।
हरसेनो अखा नागारनानै स्रां जाबायमोन। बेनिफ्राय ओरैनो बेरायलाबायबाय दसे। Are you all my personal dreams? Everything you know is in your mind. बिनिफ्राय बेलासिनानैहाय नै लोगोफोरजों ओंखारफिनबाय। बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामना होबानो जाबाय। थेंक्स फर वाचिं।